तो हे गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। मा बुथिथे नुदोब्रा आंखौलाय दिनै माथो बुथिथेसो नुदोंलै मोखां। दिनैनि भिडिअआ जोबोद फानि जागोन आरोना, जोबोद इन्टारेस्टिं जागोन नायनो। थुदो भिडिअफ्रावलाय आं डिसक्लेमारखौ लागायनोसै। तो हे गाइस दानि दिनाव सिख्लाफोरा KTM बाइक गैयाब्ला माने फसायथारा आरोना, बिनि थाखायनो नै बेसारा फंबायाबो नायदो। बे फाग्ला बिदिजों जायो। समझ रहे हो आप? Oh my God! बेसारा दुखुनांथावबो मिनिनोबो ओंखारदो। बेसारा ब्रेकआप जानायनि थाखाय दिनै मा अबस्थायाव दोङो नायदो लोगोफोर। हेलो আজি मोर ब्रेकआप होसी माल खाई केने उठवा पारा ना निबा इबा पारबिना ओ कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। आरो सोरहाबाफोर माइ फोबायब्ला नोंसानि माइयाव जुदि दाउ बादोंब्ला, दाउफोरा जादोंब्ला आं नोंसोरनो मोनसे आइडिया होरनि आरोना। तो नायनानै लादो मा आइडिया, नै नायनानै लादो। So hey guys, breakup means breakup ना नै बिथांखौ नायनानै लादो आरोना। ओइ आंखौ सना थना दा बुंबावसै नोङो। बे आं सना होननाय सोदोबखौनो खोनासंनो बाबाय। आंखौ इमसनेलि ब्लेकमेल दा खालामबावसै। एसेबां अन्थाइ बिखा जाबाय नों? अन्थाइल' बिखायानो गैला आंना। आं गुबुन सिख्लाफोर बायदि नङा। ब्रेकआप मिन्स ब्रेकआप। बे फाग्ला बिदिजों जायो। तो हे गाइस आं बे भिडिअखौ जास्ट फानि एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादोंमोन आरोना। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच नोंथांमोनसिम। बाय बाय।